हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय हायार सेकेन्डारि फरायबाय थानाय फरायसा बिथांमोननि थाखाय जोबोर गोजोनथाव खौरां बे भिडिअनि गेजेरजों लानानै फैनाय जादों। नोंथांमोना थांनाय समफोराव नुबायदि जायफोर फरायसुलि बिथांमोना हायार सेकेन्डारियाव 60% बांसिन नम्बर मोननो हायो बिथांमोन फरायसानोल' आसाम सरकारा स्कुटि होनाय नुनो मोनदों। नाथाय एबारनिफ्राय बे जिथु स्कुटि मोननो गोनां लिस्टनिफ्राय फरायसा बिथांमोननि लिस्टआबो बारग'नाय नंला। थामहिनबा हौवासा फरायसा बिथांमोननोबो होनाय जागोन स्कुटि। बिदिब्ला जायफोर फरायसा बिथांमोना हायार सेकेन्डारि लिरनो थांगासिनो दङ एबा लिरगोन नोंथांमोनाबो जुदि 60% बांसिन नम्बर मोनोब्ला आसाम सरकारनि स्कुटि मोननायनि लिस्टआव फैनो हागौ। बिदिब्ला बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। जुदि नोंथाङा गावनि रावजों लेटेस्ट आपडेट इनफर्मेटिभ इडुकेसनेल नलेजेबल भिडिअ मोननो थाखाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो आरो जेसेबां हायो भिडिअखौ नोंथांनि लोगो लेवा बन्धु बाहागिफोरनो हाजासे शेयार खालामनानै हरदो जाहाथे बयबो बेफोरबायदि फायदाखौ गोरलैनो लानो हायो। साबायखर। नोंथांमोना बे आर्टिकेलनि गेजेरजों नुनो मोनदों बेवहाय फोरमायनाय दङ ছাত্রীয়ে নহয় ছাত্র লাভ কৰিব স্কুটি কোলে মুখ্যমন্ত্রী সৰ্বানন্দ সোণোৱালে ভৱিষ্যতে ছাত্ৰকো স্কুটি দিয়াৰ পৰিকল্পনা কথা সদৰি কৰিলে মুখ্যমন্ত্ৰীগৰাকীয়ে। थामहिनबा फरायसुलियाल' नङा फरायसानोबो मोननो हागौ स्कुटि आरो बेयो जादों असमिया निउज चेनेल निउज 18 आसामनि गेजेरजों बे आर्टिकेलखौ फोसावनाय जादों। बेवहाय नोंथांमोना जुदि गाहायथिंजाय नायलाङोब्ला नोंथांमोना बेवहाय गासैखौबो आबुङै मिथिनानै लानो बेवहाय फोरमायदों थांनाय 3 जानुवारि 2024 खालाराव माजुलियाव जानाय डक्टर बानिकान्त काकति रोंगौथि बान्था राननाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सोनोवाल बिथाङा बाथ्राखौ फोरमायथियो आरो फोरमायो फरायसुलि बिथांमोनखौल' नङा इयुनाव फरायसा बिथांमोननोबो बे स्कुटिखौ होनाय जागोन होननानै फोरमायथियो। इयुननि समफोराव सेथि मासि मोननाय साफ्रोम फरायसा बिथांमोननोबो बेबायदि बान्थाखौ होनो थाखाय नाजानाय जादों आरो बुंबावोदि जायफोर फरायसुलि बिथांमोना स्कुटिखौ मोननो हाबाय बे स्कुटिया जेरावसिम थाङा मानो जोंनि जाफुंसारनायनि रादाब लानानै फैगोन होननानै बुंथियो। बिदिब्ला एबारनिफ्राय फरायसुलि बिथांमोनाल' नङा फरायसा नोंथांमोननोबो सेथि मासि आवग्रिदोंब्ला नोंथांमोनाबो गंफा स्कुटि बान्थाखौ मोननो हासिगोन। नाथाय माब्ला बबे बोसोरनिफ्राय बे बान्थाखौ होनाय जागोन नोंथांमोननो थारैनो गुबुन मोनसे भिडिअनि गेजेरजों खौरांखौ आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो। जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।